लोगोफोर नै हाजोआव फैनानै ओरैबायदि खस्थ' जाबाय आरोना बिथिङा गानायानो थायानो इमान गुड मर्निं टाइमा दायो नै 9:30 जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो ओंखारबोबाय आङो आंनि उनाव सहैयो नालाय सानसेनि थाखाय ओमफ्राय आदान साइकेल लाबोदों ओमफ्राय आंहा न'आव दं नालाय बिथाङा साइकेल गैयानो बियो बिखौ सालायदोंसै आरोना ओमफ्राय आंनि सालायनो लाजिनो खिरि गैया नालाय आंना बास्केट खिरिथ' दङ बास्केट गैया ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय एसे प्लान लादों आरोना बेरायनो साइकेलजों एसे राइड खालामनो सानदों बुहुद मोजां मोनो आङो साइकेल सालायनो ओमफ्राय दिनैहाय सान्दुङाव जि थिं बारदोंमोन खावसे ओमफ्राय आं लिंबाय थादों बेनिखायनो थांनो ओंखारदों आरोना नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा एसे साबसक्राइब बानायदो ओमफ्राय शेयार खालामदो ओमफ्राय बेलाइकनावबो थुना होदो ना मा होनो अनसुले ओमफ्राय आसा खालामो लोगोफोर बयबो मोजाङैनो दं इसोर अननायाव आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दा न'आव थांगासिनो लोगोफोर आं दा भिडिअखौ बानायदों सनारि लामायाव आरोना लामायावनो सनारि लामा ओमफ्य जोंना मोनथारसिगोन बिथाङा बारा सालायनो हाया साइकेल सिंगोल थाङो आरोना ओमफ्य गामिनि सानैसो फरायफोर दङ गथ'फोर ओमफ्राय आंजों थाबाय थाग्राफोर दं आरोना आं दा देखायनोसै आरोना लोगोफोर मोजां गसंदों खस्थ'यै आरोना नोंथाङा दा फैनानै माबायदि मोनदों बे देनदागार बाजाराव मोनदों आं फैलासो खहाबोरो हाय मानसियालाय नागिरलाबायदों थाङैलाय भिडिअआ बांद्राय गोलाव जादों गाइसमोन बेनिखायनो आङो देनदागाराव फैनानै भिडिअ बानायबाय ओमफ्राय सानैया लबार बागानाव भिडिअ बानायगासिनो दं बिसोर दं बिसोरनो अराय सम थायो आङो लोगोसे ना मा होनो फैजासिम आरो मेंबायलै बाला आथिङा सानानै दं बिसोरानो थाथ'र' रिकुवेस्ट खालामनायखायसो फैदां नों मा रिकुवेस्ट खालामो रिकुवेस्ट खालामो नोंनि रिकुवेस्ट खालामबाय नोंनि रिकुवेस्ट फैनायनि थाखाय थेंक इउ साबायखर सोमस्रि ओमफ्राय आंखौ दा अननानै आं साइकेलखौ बानायना होदों आंसो होनांगोन बे फैसाखौ आंना नै केमेराया बे लालमहन आंनि आथिङा बेसेबां फिस जानानै दं नै फार्स्टआवनो नांजोबदों आं फार्स्ट टाइमावनो दिनै आं टाइमानो गैया किमानलाय हा खोनाया एसेबां गोजान खोनाया गामियाव लोगोफोरजों मेथाइ लाबाय आरोना ओमफ्राय साइकेलखौ जों नैबे मादै मोनानाव गालांसिगोन आरोना लांबाय थाला माने मानसिफोरा माने फामा गारनानै गालाङो आरोना बेनिखायनो बिराद दिगदार आरो बलथिब खावो मा खावो बेनिखायनो जों बे मादै मोनानाव गालांसिगोन आरोना लोगोफोर नायबाय था भिडिअ बांद्राय गोलाव जायो दे बेनिखायनो सोरबा नायाना बांद्राय गोलावबा आङो दायो देखायबाय थासिगोन आरोना फैफेराखैमोन ओमफ्राय बुहुद मोजां मोनदोंनो बिसोरो आरो जायगाया बुहुद मोजांखानो नायबानो मिथिखायो आंना केमेरा एसे प्रब्लेम जानानै दं बेनि थाखायनो मोजां नुवाखै जानानै बेयो लोगोफोर नै जों मान्दालि हाजोआव गाखोसिगोन ओमफ्राय जलफख्रि होनो बेखौ जलफखार ना मा होनो जलफखार ओमफ्राय नै दायो गाखोनो रेडि आगान होहांसिगोन लोगोफोर आगान होबाय नै लोगोफोर फार्स्ट बुहुद गोबावनि उनाव आंथ' फैबाय थाखायोमोन होनबाबो आं बै मोनसेयाव थाङाखैमोन आरोना ओमफ्राय नै फार्स्ट टाइम आं थांसिन आरो नै बिथांमोना दिनै एसे मानसिफोर दं आं बुहुद मोजां मोनो मानसिफोर बुरजाबासो आरोना मानसिजोंल' जानो सानदों आं लोगो जाबाय गासमोन बुहुद मोजां मोनदों गुबुननि उनाव बेरायनो मोननानै आंहा न'आव मोनसे बिफद जानानै दं नालाय बेरायनो मोनाखै ओमफ्राय आरो आं टाइमबो मोननो नागिरा दाना ब्लगखौनो माथो भिउआबो फैया जादों होबाय मेंनाया लारखौनो हाना गाइसमोन दा हालिया सहायनो नै बे गलांबाथाय गैखाला गैयोथ' थांगोन बुलुगोन आरो खस्थ' मोनगोन होमबाबो ओमफ्राय उदैफ्राव नांजानो गिनांगौ ना फिथाफ्रा मोजां थाबाय दै अखा बायदि गिनांगौ मानोथो गाननांगौ लोगोफोर बे जिरायबा खिथाफ्रा गुसु मोनो बेयाव वाटार साप्लाइ लाङो आन्दाय फैबायसो मोनसे जिबुरा दंमोन बेहायसो फैदोंमोन जोङो लोगोआबो मिथिलानो फैलायनो हायनि नै बिलाय बे
नुना फैबाय बे मोननैखौ आं नुखाबाय नालाय आवगायनि भिडिअ'बो दंखायोमोन खोमा मा होनलायनो बे फुल फुख्रि ना मा होनोमोनलाय मामोनलाय बियो जलफखा लोगोफोर बे जलफखा बारा दै गैया दैज्लाङाव बांसिन जायो मोजां नै बे जायो दैया नै बेथां जायो बेथां फुल जायो आरोना ओंखारना नायनो र' sayang tak 가슴의 landela bilang bertani si menai pasang yeah ciri-ciri bahai nai dai moni ni serasing bahai lang benang ion nai ni lek thao sun ho missing ni furia bilang bertani si menai pasang yeah ciri-ciri bahai nai dai moni ni serasing bahai lang benang ion nai ni lek thao sun ho missing ni furia ni semai belaru soma oh kerang sayang थ' गाव थांसै गाव दुगैनोसै लोगोफोर बे जोङो ओमफ्राय थांफिनसै आरोना मबाइला बोरैबा हें जाला नै बिसोर मालाबानो थांखांजोब्बाय जोंहा थालांबाय सानैजों नै बेबो थांसै ना थाङा र' Kayak biskut labodoं kok ini. Ang simple labodoं, ambil sobu binangan. Kontak yang ni, berjaya deh. Sengra tu, edau kan? Ang berdun deh, ang gini deh. Dah zaman ang. Ini berkisah nulai.
बे जराव मोनसे दंमोन ओमफ्राय आं दहाय दुगैदोंमोन ना खर' लेबदोंमोन बेहाय मोनसे मोनथाम दं आरोना स्टेप दै गग्रा ओमफ्राय जों बेहाय थांबाय थाला बेखौ माने नुखांबाय नालाय बाराबो दैया गैया नै एसे खम गोलैदों नुहुराखै आरोना ओमफ्राय दायो जों बे थांथारला लोगोफोर थांबाय थानोसै लोगोफोर आवगायाव दङ ओइ थाथ'लाय नै बे जरावनो दंमोन बे जराव नै देखायनो आं बे केमेरा बे दै गोनाय नुदोंना नै बेहाय दं बे मोनसेबो दङमोन दै गग्रा बारा गैला गवाखै आरोना दैया नैस्राङो ओइ थाथ'लाय ओइ न'आव थाब थांनांगौ नालाय खामानिबो दं लोगोफोर एसे ओमफ्राय नायलांबाय थादो दा दसेनि उनाव देखायसिगोन आं लामा मोनहैबाथाय थाबायनानै लाग्रोगोन लोगोफोर सान्दुंआबो जि थिं साप्लाइ पाइप दङ बिथिंगा ओरैजा हाजोनिफ्राय आरो ओमफ्राय बेयाव वाटार साप्लाइ दं दहायनिफ्रायनो ख्रुं ख्रुं गासिनो दङ बादावलायदों ओमफ्राय दै गगासिनो दं ओरैबायदि मोजां थानाय लोगोफोर सना मन्दिर थांबा बिदिनो गबोयो थ' सोलाव थांबाय थानि दै मोजां नुबानो दुगैनो लुगैयो दानिखौ जि दुगैबाय जों नायलांबाय था बे फैयै फैयै मोनफैलायबाय जों मोनसे स्टेप दै गग्रा आरोना दुगैनि आङो बेहाय दा मोजांखा लोगोफोरनो बाव बुखांबाय दायो थांसै ससमा गानना बायदिबा नुयो नायदो लोगोफोर आंनि मोनसेफोर थोजानि फैलाय आंनि बिफा माबायदि आं देखायनो दे आं माने नोंसिनि एसेल' देखायगोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौ गाज्रि होननानै साननाङा आरोना माबायदि खस्थ' जादों ओरै जिद्रुबोनायाव नै बे आङो जेबो मिथिया दे दुगैनायनि सरावनो जेबो मिथिया नांजादों ना मादों ओमफ्राय सोमस्रि गानायावसो एसे मिथिदों आरोना सादों होननानै होमबाबो मिथियामोन गस्ला चेन्ज खालामनायसो मिथिबाय नैबे सोमस्रिया गादोंमोन नालाय गानायाबो सादों ओमफ्राय अन्थाइबो दोलादों आरोना गोलाव मानियानो ओमफ्राय गस्ला चेन्ज खालामनायावसो लोगो नुदों आरोना जोंखौ ओरै जिद्रुनाय नुखादोंना ओरै सख्लाय माने बिनि गानायाबो अन्थाइसो नांदों खोमा अन्थाइबो नांदों खोमा ओमफ्राय गानायबो जागोन बे ना एफा बिदि जानाय नङा गानाया बिदि जानाय नङा अन्थाइ जागोन बे अन्थाइ जागोन बे एफा गोसाबो नाङाखैथ' ना बिनि गानायाबो सादों दे ओमफ्राय नों हा उन्दुनानै गोलैबोदों भिडिअ नायबासो मिथिगोन बेखौ बिनि गानायाबो सादों बैहाय ओमफ्राय गानाया बिदि जाया ओंखायनोथ' ओरै दोलाया बियो आं बासि मोनदों बेहाय गानाया बिदि जादों ओमफ्राय बिदिनो आं नारनाया नै बे आं नारनायाथ' बे हारा खस्थ' मोनो आरोना दोलायाखै गोदो थांबाय थानोसै जेबो नङा बेफोरखौ जेबो साननाङा ना मा होनो लोगोजों जाखायो नामा खेबसे माबाखौबाय ओमफ्य गस्लाजों समायासै दायो नै सफैबाय हाजोनिफ्राय लोगोफोर ओमफ्राय दायो जों न'आव थांबाय थासिगोन आरोना दसे रेस्ट लानोसै देनदागार बारबाय देनदागार बाजार बारबाय आरो नै बिथांमोना बे फंबाय दं बिदाबो लोगोफोर दं ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांनो न'आव थांबाय थानोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो नुसिगोन लाभ इउ गाइस